खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं मलेन बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। बेलासे 5 रिंगायाव बीजेपी जथायारि दोलोनि बिजाथिफोरखौ फोसावगोन। बिस्तिबार आरो शुक्रबारखालि बीजेपीनि इलेक्शन कमिटिनि जथुम। डक्टर हिरेन गहाया रायजोर दल नागारबाय। पेट्रल डिजेलनि बेसेना 8.5 रांसिम खमायनो हागौ। कंग्रेसआ खुंथायाव फैयोब्ला बोसोरफ्रोमबो 1 लाख साख्रि होनो रादाय। माजुलि बनगावआव गिख्रंथाव अर खामदों। कभिड-19 महामारिनि बांबाय थानायनि जाहोनाव ब्राजिलाव लकडाउन फोसावदों। जम्मु एन्ड काश्मीराव उदखारि हानजानि दन्दरखौ रैखाथि बिफाना संदाननो हादों। विजेन्दर सिंहआ फैगौ 19 मार्चखालि बक्सिं रिंआव फैफिनसिगोन। दानिया आबुं रादाब। विधानसभा बिसायख'थिनि थाखाय बीजेपीनि जथायारि दोलो एजीपी, यूपीपीएल आरो जीएसपीनि बिजाथिफोरनि फारिलाइखौ दिनै फोसावगोन। बीजेपी जथायारि दोलोनि बिजाथिफोरनि फारिलाइखौ दिनै बेलासे 5 रिंगायाव फोसावगोन होननानै सुलुङाव फोरमायदों। मोनथिहरनाय बादिब्ला बे समाव आसाम रायजोआरि बीजेपी, एजीपी आरो यूपीपीएलनि दैदेनगिरिफोरा दिल्लीयाव दंहैयो आरो मासि रानलायनायखौ लानानै गले गले सावरायलायगासिनो दं। बबेखानि बे खौरांखौ सुजुनाय समावबो बीजेपी, एजीपी आरो यूपीपीएलनि दैदेनगिरिफोरा मिरु बीजेपीनि गाहाय नेहाथारि आरो एमपी दिलीप सायखियानि सोरखारि न'आव मोनसे जर'खा मेल जथुमदों। बे मेलावनो मासि रानलायनायनि सावरायलायनाया जोबथा जागोननि बाथ्रा। 27 मार्चनिफ्राय मोनथाम खोन्दोआव खुंजानो गोनां आसाम विधानसभा बिसायख'थियाव बीजेपी दोलोआ बबे मासेयाव सोरखौ बिजाथि फसंगोन बेखौ दासिमबो थि खालामनो हायाखै। मख'नो गोनांदि बे जेंनानि सायावनो 4 आरो 5 मार्चखालि एबा दिनै आरो गाबोन साननैनि हाबाफारिजों बीजेपीनि इलेक्शन कमिटिनि मेल थि खालामनाय जादों। आसाम विधानसभा बिसायख'थिखौ लानानै बीजेपीनि इलेक्शन कमिटिनि मेलखौ दिनै मोनाबिलि 6 रिंगायाव आरो गाबोन सानजौफुनि 1 रिंगायाव जथुमनाय जागोन। दिल्लीयाव थानाय बीजेपीनि गाहाय मावख'आव जथुमगोन बे मेलखौ। मोन्नैबो मेलाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिजों लोगोसे बीजेपीनि संसदारि कमिटिनि गासैबो सोद्रोमाफोरा बाहागो लागोन होननानै सुलुङाव फोरमायदों। आरो बे जथुमावनो आसाम विधानसभा बिसायख'थिनि बिजाथिफोरनि फारिलाइखौ बीजेपीआ फोसावगोन। मख'नो गोनांदि जथायारि दोलोनि गेजेराव मासि रानलायनायखौ लानानै मैया बीजेपी, एजीपी आरो यूपीपीएलनि गेजेराव सावरायनाय जायो। हरनि 1 रिंगासिम सोलिनाय बे मेलाव आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल, नेडानि लिंथुमगिरि आरो मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लानानै मोनथामबो दोलोनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे बीजेपीनि आफादगिरि जेपी नाड्डा आरो नखर मन्त्रि अमित शाहयाबो बाहागो लादोंमोन। आसामनि मेलेमजिबि, गागि लिरगिरि आरो समाज सिबियारि होननानै बयजोंबो सिनायजानाय डक्टर हिरेन गहाया ओनसोलारि राजखान्थि हान्जा रायजोर दलखौ नागारबाय। रायजोर दलनि आफादगिरि अखिल गगैनि सायाव गोजोननाय गैयै फोरमायनानै डक्टर हिरेन गहाया दोलो नागारदों। डक्टर हिरेन गहाया दानिफ्राय रायजोर दलनि मोनसेबो हाबाफारि आरो खामानियाव बाहागो लानाय नंलिया। मख'नो गोनांदि डक्टर हिरेन गहाया जोबथेसालियाव थानाय अखिल गगैजों दैदेनजानाय रायजोर दलनि गाहाय बोसोनगिरिमोन। नाथाय आफादगिरि अखिल गगैया बावैसो जोबथेसालिनिफ्राय लाइजामनि गेजेरजों एआईयूडीएफ दोलोखौ मोनसे हारियारि दोलो होनना अजद होनायखौ हिरेन गहाया गोजोननाय मोनाखै आरो सहायनो हायाखै। बेनिखायनो हिरेन गहाया रायजोर दलनि गाहाय बोसोनगिरि मासिखौ नागारबाय। मख'नो गोनांदि अखिल गगैनि दानि साननाय हनाया गावनि साननाय हनायनि हेंथा थांनायनि थाखायनो रायजोर दलनि गाहाय बोसोनगिरि मासिखौ नागारदों होननानै डक्टर हिरेन गहाया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। दाबावैनो पेट्रल आरो डिजेलनि बेसेना खमायनो हागौ। मख'नो गोनांदि थांनाय माखासे समनिफ्रायनो पेट्रल डिजेलनि बेसेना लान्थ्रियै बांगासिनो थानाय समावनो पेट्रल डिजेलनि बेसेना खमायनो हागौ होननानै मिथिनो हादों। रिपर्टनि बादिब्ला डिजेल पेट्रलनि बेसेना बावैनो लिटारफायाव 8.5 रांसिम खमायजानो हागौ।
सोरखारा पेट्रल डिजेलनि अक्साइज डिउटिखौ खमायनो हागौ। मख'नो गोनांदि थांनाय 2020 मायथाइनि मार्च मे दाननि गेजेरावनो लिटारफ्रोम पेट्रलाव 13 रां आरो डिजेलाव 16 रां एक्साइज डिउटि खालामनानै होदोंमोन। नाथाय दा बावैनो बे एक्साइज डिउटिनि माखासे जौखोन्दोखौ सोरखारा बोखांनानै लाफिननो हागौ होननानै सुलुङाव मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिधान सभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै आरो आसामाव बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिनायनि थाखाय रायजोनि गासैबो पेट्रल पाम्पफोराव थानाय गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि गेदेर गेदेर बेनार आरो पस्टारफोरखौ फैगौ 72 घन्टानि गेजेरावनो बोखारनो थाखायबो बिथोन होदों होननानै सुलुङाव मिथिनो हादों। फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थियाव देरहानानै कंग्रेसआ खुंथायाव फैनो हायोब्ला एबा सोरखार दानो हायोब्ला बोसोरफ्रोमबो 1 लाख खामानि गैजायै लाइमोनफोरनो साख्रि होगोन होननानै फोसावदों कंग्रेस पार्टिया। आसाम प्रदेश कंग्रेसनि आफादगिरि रिपुन बरानि दैदेननायाव दिनै मोनसे खौरांगिरिनि मेल खुंनानै पार्टिनि बे बिथांखिखौ फोसावदों कंग्रेसआ। मख'नो गोनांदि कंग्रेसआ सोरखार दानो हायोब्ला बेखारनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जर'खा बिथांखि लागोन आरो आसामाव गोदान बिफान एबा मन्त्रालय मिनिस्ट्रि अफ जब बानायगोन होननानैबो कंग्रेसआ खौरांगिरिनि मेलाव फोसावदों। कंग्रेसआ फोसावनाय बादिब्ला बे मन्त्रालयआ गिबि मन्थ्रिनिख्रुइबो बेसेन गोसासिन जागोन आरो रायजोआव गासैबो रोखोमनि थिसनथाइ होनायफोरखौ मिनिस्ट्रि अफ जब मन्त्रालयानो नायजोबगोन। माजुलिनि बनगावआव दिनै गिख्रंथाव अर खामदों। बनगावनि मोनसे कमार्शियेल कमप्लेक्सआव दिनै फुङाव गिख्रंथाव अर खामदों। फोरमायथिनाय बादिब्ला दिनै फुंनि बे अर खामनाय जाथायाव कमार्शियेल कमप्लेक्सनि गं 14 गलाफोरा खामनानै सेवहांगार जालाङो। गं 14 गलाफोरनि लाख लाख रांनि मुवा बेसादफोरा दान्दिसेनि गेजेरावनो खामनानै सेवहांगार जालांनायाव दुखुथिया गलादारफोरा खाफाल हमनो गोनां जादों। रिपर्टनि बादिब्ला जाथायसालियाव अर खोमोरग्रा बिफाना थांदोंमोनब्लाबो सहैनायाव गोबाव जानायनि थाखायनो जाथाया गिख्रंथावसिन जादों। बबेखानि मोब्लिब सर्ट सार्किट जानायनि थाखायनो माजुलि बनगावनि कमार्शियेल कमप्लेक्सआव दिनै गिख्रंथाव अर नांदों होननानै सन्देह खालामनाय जादों। कभिड-19 महामारिनि गोसारगासिनो थानायनि जाहोनावनो देहा फाहामसालिफोरनि थासारिया गाज्रिनि सायाव गाज्रि जाफिनगासिनो थादों। मोनथिनाय जायोदि ब्राजिलनि देहा फाहामसालिफोराव मोजाङै जोथोन लाग्रानि बेडफोरा खम जालांनो हमदों। मोनथिनाय बादिब्ला ब्राजिलाव नैथि खेब कभिड-19 महामारिनि गोसारनाया बारायगासिनो थादों। मख'नो गोनांदि बै ओनसोलफोराव बांसिनै होबथानांगौ जेराव 85% बांसिनै देहा फाहामसालिनि बेडफोरा आबुं जाखांबाय होननानै बुंदों लाइजामनि जोहै ब्राजिलनि नेशनेल काउन्सिल अफ हेल्थ सेक्रेटारिया आरो फोरमायबावदों दि कभिड-19 महामारिनि जागायनायनिफ्रायनो गावसोरनि हादरा बयनिख्रुइबो गाज्रिसिनै भुगिनांगासिनो थादों होननानैबो बुंनाय जादों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला ब्राजिलाव कभिड-19 महामारिनि गोसारनाया बांबाय थानायनि जाहोनावनो काउन्सिलआ हादोरफोराव लकडाउन फोसावफिननो थाखाय गोख्रों सुबुरुन होदों। जम्मु एन्ड काश्मीरनि वान्टिब्रायाव थानाय उदखारिफोरनि मोनसे दन्दरखौ संदाननो हादों। मोनथिनाय जायोदि वान्टिब्रानि सिरपस्तुना मुंनि मोनसे हाग्रा ओनसोलाव थानाय उदखारिफोरनि मोनसे दन्दरखौ स्रोद खौरां मोननानै जम्मु एन्ड काश्मीरनि CRPF आरो पुलिसफोरा वान्टिब्रानि सिरपस्तुना मुंनि मोनसे हाग्रा ओनसोलाव अपारेशन खालामनाय जादोंमोन आरो अपारेशननि जोहैनो बै हाग्रा ओनसोलाव उदखारि हान्जानि मोनसे दन्दरखौ संदाननो हादों होननानै मोनथिनाय जादों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बै दन्दरा हिजबुल मुजाहिद्दिननि उदखारि हान्जाफोर थाग्रा दन्दर होननानै मोनथिनो हादों। दन्दरखौ संदाननो हानानै रैखाथि बिफाना दन्दरखौ बोफाय बोसि खालामनायजों लोगोसे दन्दर सिंनिफ्राय माखासे मुवा बेसादफोर बोखांनो हादों। मोनथिनाय बादिब्ला उदखारिफोरनि माखासेमानि बेरेखा मुवा बेसाद आरो संग्रा खावग्रा जाग्रा लोंग्राफोरखौ रैखाथि बिफाना बोखांनो हायो होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। फैगौ 19 मार्च खालि गवायाव गंसे जाहाजाव मेच गेलेनो थाखाय साखाफारा जादों 35 बोसोर बैसोनि भिजेन्दर सिंहआ, जायखौ भारतनि प्रोफेशनेल बक्सार होननानैबो मिन्थिनाय जायो। मोनथिनाय बादिब्ला बै समाव भिजेन्दर सिंहआ सोरजों गेलेगोन बेयो दासिमबो रोखा जायाखै होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। मख'नो गोनांदि बेनि सिगां WBA ओरिएन्टेल आरो WBA एसिया पेसिफिक सुपार मडेल उइक चेम्पियनशिपखौ आवथायनो हानायाबो रायखांजाथावना।
सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला फैगौ 19 मार्च खालि बक्सिं रिंआव फैफिनसिगोन भिजेन्दर सिंहआ। गावनि पनाजियाव थानाय दैमानि रुगुङावनो गंसे जाहाजाव बक्सिं मेच गेलेगोन भिजेन्दर सिंहआ। बक्सार भिजेन्दर सिंहआ गोबांथारै रंजानाय फोरमायदों दि गोलावथार समनि उनाव गावनि गेलेनायखौ जागायफिननो खाबु मोननायजों लोगोसे गावनि थुलुंगा मोननायखौ फोरमायदों आरो बे मेच गेलेनायनि थाखायनो साखाफारा जादों भिजेन्दर सिंहआ। मख'नो गोनांदि भारत हादरनि गेजेरावनो गिबिसिनै जाहाजनि सायाव मेच गेलेनाय खुंफुंनो लाहार फाहार खालामनायखौ लानानै खुंफुं आफादाबो गोबांथारै रंजाखांदों आरो बे गेलेनायाव सुबुंफोरखौ गोसो बोहोनो थाखाय भिजेन्दर सिंहखौ सायख'नानै मेच गेलेनायनि खालारखौ थि खालामनाय जादों होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।